नै होफैबाय दै जाम्बे थ' टिकेट मोननै बुक खालामनाया नै जरासे बा सिबगासिनो मालाय फिल्म नायनोसै जोङो लोगोफोर थ' जियानो जा लाना फैबाय टिकेटखौ दायो जेनेबा एसे दामि बाजेटनि माबाखौ दानिफ्रायनो फाननायखौ स्टार्ट खालामदों बिश्वकर्मा ना बिश्वकर्मा 17 थारिखआव लोगोफोर 17 थारिखआव बिश्वकर्मा बारा दिन गैला दै कन्टेक्ट खालाम थाबैनो नांगौबा टिकेट नोंथांमोनाबो नायनो गोसोबा बयनिख्रुइबो सिगांसिन नायग्रोनो गोसोबा जांख्रिथायनि थैसाम 2खौ थ' कन्टेक्ट खालाम दे थ' हेलौ लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं दाथ' बिराद फुजा खाथि मोनफैदों माबा मोनफैदों दा थौ बौ भिडिअ फिल्म बायदिसिनानि नंगौ नङा लोगोफोर बिराद दावराव दायो थ' बर्थमानाव बेबायदि जागासिनो नालाय दा ओंखायनो थ' जोंबो नै बिमानि थाखाय VIP मोनसे फिल्मनि आङो बुक खालाम थांगासिनो बे फिल्मखौ नोंथांमोना मिथिखायो दा गोदान जितु रिलिज खालामगोन दा प्रिमियार श'आवबो थाङाखै खोमालै बेनि थेवबाबो जेनेबा जायखिजाया गोदान रिलिज जानाय हिसाबै थ' टिकेटनि बाजेटआबो एसे हाई जाना दङ थारमाने 250 थाखाया VIP नि आरोना माबायावलाय माबायदि मिथिया दै हलाव माबायदि सोलिगोन बेखौ ना बेनो नर्मेल सिगांनि दामानो थागोन नामा बेफोरनो मिथिया आङो हलनिखौ खालि जोंनि खाथियाव मोनसे गेलेग्रा फोथार दङ थ' बेयाव लाबोगोन आरोना बे फिल्मखौ जांख्रिथायनि थैसाम 2 17 थारिखआव होननाय खोनादों थ' बेनि टिकेट दा फानगासिनो थ' आंबो दायो गांसे नङालै गांनै बुक खालामनो नागिरदों नै जों सानैनि थाखाय लोगोफोर नामा VIP आवसो नायगोन ना बिमा हा VIP थ' जियानो जा जों सानैबो नायनो थांनि बेखौ फिल्मखौ थ' बेनि थाखाय टिकेटखौ बिहरदों आङो थ' दायो फैगोन आंनो टिकेटखौ होफैनाया थ' बुक खालामगोन टिकेटखौ ओमफ्राय जायगाया मा जायगायाव मा टाइम माबायदि मा सिटुएसन बोरै माला देखायगोन बेफोरखौ आङो खिथाजोबगोन नोंथांमोननोथ' भिडिअखौ जोबजासिम नायदो ना मा होनो लोगोफोर ना मा होनो बिमा नंगौना थ' जियानो जा जों नायनो थांगोन दा बेनि थाखाय आं टिकेटखौ बुक खालामना फैग्रोनि VIP आवसो दै लोगोफोर फांफुं नङा VIP ना मा होनो थ' लोगोफोर सिगाङावनो आङो डिलारसिम फैग्रोबाय दै लोगोफोर नै दखानखौ खुलिना लाग्रोनोसै गारिफ्राबो खालि जाबाय ओमफ्राय नै बेखौ दा सासे कास्टमार लांफैनो जोंहा नै आदाया एकदम साफा खालामगासिनो माने बेखौ लोगोफोर मैयायो आंनि स्टकआव गैयामोन नालाय आंनियाव कास्टमारनो होनो थाखाय आङो माने सालायनानै लाना फैदोंमोन आरोना स्टकनिफ्राय ओमफ्राय बेयाव फाइला मानिबा थाखाय एसे माबा जाबाय थारमाने किस्तिया एसे बारा फैनायनि थाखाय केन्सेल जालांबाय थ' बेनि थाखाय बिसोरनो हरासै नालाय ओमफ्राय दिनै आरो सासे कास्टमार फैगोन नालाय बेनो हरगोन आरोना बेखौ बे लांखासिगोन बेना फाइला जाबाय दिनै सासेया ना मा होनो आदा मैया लाबोनायाव एसे हाब्रु नांजोबदोंमोन ओमफ्राय एसे अखा हाबाय नालाय लामायाबो नै दै गोजा जाजोबदों ओंखायनो एसे सुस्र'नो गोनां जाबाय हाब्रु एसे नांनायफोरखौ नङाबा लेथ्रा थाबा आरो एसे बोरैबा जायोना गारि गोदानावनो लेथ्रा नांबा थ' बेखौ माने मैया फाइनेन्सआ जाखाबायमोन फाइलखौ मारिखानायमोन डिलिभारिल'सो होनांगौमोन थ' बेनिखाय बेखौ लाना फैबायमोन जे होनो होनना कास्टमारनो ओमफ्राय किस्तिया एसे बारा फैबाय नालाय थ' बिसोर आरो हानाय नङा होननायखाय किस्तिखौ थ' खमायनोबोथ' हाया जाहैबाय जोंबो नङा होमबा लोगोफोर थ' बेनि थाखायनो बेखौ हरनो हादियासै बिनि सिगाङावथ' हरबाय डमिनार गंसे आरो बिनि सिगाङाव एभेन्जार गंसे हरबावदों बेनि दाख्लैनो ओमफ्राय मैया बे थांखिया आरो दिनै थांगोन बेयो दायो आरो सिटि 100 गंसे हरबावनांगौ कास्टमाराथ' दा मेरला फैयो लोगोफोर थ' नोंथांमोनाबो गारि नांगौबा थाबैनो कन्टेक्ट खालामदो दे आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होखादों डिसक्रिपसनाव स्क्रिनावबो होनांगौबा होगौमोन दा नांथ'लाया आङो नेक्स्टआव गारिया लुड खालामगासिनो नालाय लुडिं फैयोबाथाय गारि लुड फैयोबाथाय थ' होमबाना भिडिअ बानायनानै देखायसिगोन नोंथांमोननो दे लोगोफोर जियानो जा टिकेटसो लानो नागिरदों नालाय आङो दिनै थ' टिकेटखौ लानोसै VIP नि टिकेट ना मा होनो फिल्म नायनि जांख्रिथायनि थैसाम 2 जांख्रिथायनि थैसामखौबो एसे मोजां नांदोंमोन नायनानै थ' ओंखायनो बेखौ नायनोसै हिन्जावाबो थाङोनो ओमफ्राय टिकेटखौ बुक खालामसै आरोना लोगोफोर जों सानैनि थाखाय थ' 250 बिदों बिसोरो सासेयाव VIP टिकेटआ ओमफ्राय 250 बा 500 थांसिगोन आरो सानैजों ना टिकेट बेफारिया बेनो लोगोफोर टिकेट बेफारिया बेनो एकदम जांख्रिथायनि थैसाम 2 फिल्म लाबोदों बिसोरनो लाबोदों दायो नावकाता सुक्लाय सेरफांनि जितु फिल्ड बेयाव बल फिल्डआव दा औ बल फिल्डआव ओमफ्राय टिकेटआ नै आदाया देखायनो थांगासिनो जोंना
नै लादो टिकेटआ VIP बेयो लोगोफोर VIP ओमफ्राय दायो बेखौनो आङो नोमबाजैजों आंजों माबानो थाखाय आरोना बेखौनो लानो थांगासिनो दायो मोननै नोमबाजै आंजों थिख्लिजों आंजों माबानांगौ बेरायनांगौ एसे नै नाय लोगोफोर VIP मोननै लानि गांनै लोगोफोर दे ओमफ्राय हमना होबाव नै मालाय केमेराया बिसोरनो मालिका आरोना मालिका बिसोरनो थेवबाबो दायो जांगिथायनि थैसामथुआ जेनेबा एसे मेकिं चार्ज माबा चार्ज बिसोरना कस्टलि आरोना एसे दामि जायो ओमफ्राय बेनि फैसाफोरखौ कालेक्ट खालामनायावनो एसे खस्थ' जायो थ' बेनि थाखायनो टिकेटनि दामफ्रा एसे हाइबो जानो हानाय थेवबाबो नोंथांमोना सापर्ट खालाम बर'नि जे फिल्म इन्डास्ट्रि हिसाबै नङा होमबा मानो होनबा दा लासै डेभेलप जानो हायाखै जोंहा बर' फिल्म इन्डास्ट्रिया नोंबो आंबो गासैबो ज' नायाबाथाय सेससै बेयो लोगोफोर ओंखायनो थ' सापर्ट खालाम नायफैदो गासैबो बर'नि फिल्म थ' एकदम रियेल घटनानि सायाव बानायनाय ना बेफोरो नायनांगौ ओंखायनो थ' बारा दाम नङा दे बे VIP टिकेटसो लोगोफोर बेखौ आङो जेनेबा नोमबाजैजों आंजों थिख्लिजों आंजों नायनो थाखाय गांनै लाखिनो नागिरदों जों सानैबो ज' नायहैगोन जोंहा बोराय बुरै ओंखायनो नोंथांमोनहाबो फैदो जरानो थ' टिकेटनि प्राइसआ बेसेबां बेयो नैबे 250 थ' गांसेयाव 250 बेयो VIP ओमफ्राय आरो 200निबो मोनगोन ओमफ्राय आरो बेसेबांलाय दामा खिथालाय 250 दङ बेनिफ्राय 200 दङ ओमफ्राय 100निबो बेखौ बानायनाय जागोन आरो बे माबा आरो हानि औ ओमफ्राय दा जेनेबा टिकेट फाननाया VIPनिखौ माबाग्रोदों आरो ना होग्रोदों थ' लोगोफोर दायो जेनेबा एसे दामि बाजेटनि माबाखौ दानिफ्रायनो फाननायखौ स्टार्ट खालामदों बिश्वकर्मा ना 17 थारिखआव लोगोफोर 17 थारिखआव बिश्वकर्मा बारा दिन गैला दै कन्टेक्ट खालाम थाबैनो नांगौबा टिकेट नोंथांमोनाबो नायनो गोसोबा बयनिख्रुइबो सिगांसिन नायग्रोनो गोसोबा जांगिथायनि थैसामथुखौ थ' कन्टेक्ट खालाम दे नै लानोसै नोमबाजैजों आंजों नायनो थाखाय दे लोगोफोर ओइ लोगोफोर नोमबाजैखौ नै होफैबाय दै जाम्बि थ' टिकेट मोननै बुक खालामनाया नै जरासे बा सिबगासिनो मालाय फिल्म नायनोसै जोङो लोगोफोर थ' जियानो जा लाना फैबाय टिकेटखौ दायो बर्थमानाव ओमफ्राय जि दिना नायहैगोन बे दिना भिडिअ बानायगोन ब्लग बानायगोन नुगोन नोंथांमोना दे लोगोफोर माबायदि भिर जायो माबायदि मानसिफोरा नायनो थाखाय एक्साइटमेन्ट नंगौना नङा बेनि थाखाय थ' बेसेबां मानसि जादों मादों बेफोरखौ देखायगोन आं खिन्थु फिल्मखौथ' बिदि देखायनो हालाबाया नङा होमबा लोगोफोर थ' मानो होनबा बर'नि इसेबां माने फैसा गारनानै बानायनाय बिसोरबो खरसा जायो बहुत खस्थ' दङ ओंखायनो बिसोरनि फिल्मखौ जुदि बेबायदि भिडिअ खालामनानै हगारना होनाय लोगो लोगो बिसोरहा बिराद लस जायो नङा होमबा लोगोफोर थ' बर'नि सिनेमा फिल्म इन्डास्ट्रिया देरनो हानाय नङा बिदि खालामबा ओंखायनो जेबो खालामा जास्ट नोंथांमोना नायहै हलाव नायहै टिकेट बाय जेबो नङा 200-300 बायनाया दे लोगोफोर थ' जियानो जा जोङो थांगोन दा सानैबो ओमफ्राय थांखालि भिडिअ बानायगोन जोङो लोगोफोर थ' नुगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा दे लोगोफोर बाय बाय